हाय लोगोफोर, खुलुमबाय। गिबियावनो लोगोसे आंनि दिन्थिफुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। माने दिनै जोङो माबा जानो नागिरदों आरोना, लिसु जानो नागिरदों। लिसुआनो मोनबोजोबलायलायबाय। ओमफ्रायो न'आवनो दङ लिसुआलाय, ओमफ्राय जानाय जायाखै आरोना। मानसि मा जाखो? र' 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 आयं आयं। लिसु जानो नागिरदों। गामिनिनो बिजावजालिफोर फायगोन लिसु जानो। आइदिले गामिनि बिजावजालिफोर फैगोन आरोना लिसु जानो। हनै हनै, ओइलाय ओइलाय ओइलाय। आङो जोंहानि लिसु बिफांथिंजाय थानानै बिसोरखौ नेगासिनो, माला सफैगोन होननानै नेगासिनो। ओमफ्राय बिसोरखौनो हानहोनोसै। आंनि लिसु फिथाइ जानाया बेनो लास्ट, बेनो फार्स्ट आरोना दिनैनियानो। माने आङो लिसुफोरखौ बारा जानो गोसो जाया। थांनाय बोसोरावथ' थाइसेबो जायाखै आङो, देग्लायबो जास्रायाखैनो। दिनैनो फार्स्ट जानोसै, ओमफ्राय लास्टबो जानोसै आरोना। दिनैनो बारा जानो हाया आङो बे लिसुखौ। माब्लाबा माब्लाबा देहाफोरा बारा थिग नङाब्ला बे लिसुखौ जाजायाना, एसे माबा जानो मायो, लोमजानो मायो आरोना। लोमजाज्रोम लोमजाज्रोम मोनबाथ' जाजाखाया। ओमफ्राय आङो बेखौनो लिसु जानायखौनो एसे भिडिअ बानायनो नागिरदों। दाना जायफोरा जोंनि बे भिडिअखौ नायनो गोसो, नायलांबाय थादों। अब्लालाय लोगोफोर, आङो भिडिअखौ जागायलांसै। नै लिसु बिफाङा फिथाइयानो गैला बारा। दान्दाखौ बहा गालांखो? दे दे दे, हम हम। दे, हाय लोगोफोर। हो, दे दे, हम। हाय, नुखादो दे। इमान गोबाव। हाय जुलि, रंगिना फैयाखै? ए नोंहा अग्रं दख'नासो गानना फैबाय, लांगा जोंख्लाबनायसो गानना फैबानो जायोना। 5000सोनि दख'ना गानना फैबानो जायो। जाग्राया साथाम होनबा। जों साथाम जाया, आइबो जागोन। हाय लोगोफोर, नै जोङो लिसुखौ हाननोसै। नै गामिनि बिजावजालि लोगोफोरा, बिसोरनो जासुलिफोरा दाखालिनिफ्रायनो जानो जानो होननानै सानना दं, खिन्थु जानो सोलाबाखैमोन आरो। मैथाया औ, मालाबा लांफै जानोबा लांफै। गासिखौबो लांजोबगोन जों। ओमफ्राय जोङो दायो लिसुखौ हाननोसै। रायलाय बेयाव लिसु माबा। आंबो बानायनोसै होननानै मानो खुंथारनोसै आं। आंबो बानायनोसै होननानै। हाय लोगोफोर। बानायनोसै। आंबो बानायसिगोन दिनै। नै दा जोङो लिचु हानफैदो। लिचुखौ दिनै जोंहा जागोन खाजि खालामना। हाय लोगोफोर, दा नै दा हाननो नामायदो जोङो। दान्दा मोनाखै होनना बुं। दा दान्दा मोनाखै, दा नामायबाय थादो दान्दाखौ। रां बुस्रिनोसै। एलाय बेखौ बुस्रिबाय। ओइ ओइ सबना, बेखौ बुस्रिबाय दोनखादोंमोन दहाय। जाहरो नुवाखै माथो। आइखौ आइखौ। र' र' ओइथिंनिफ्राय बुस्रि र'। आं फिथाइखौनो ओमफ्राय मबाइलाव नुस्रायाखै। नंगौना नङा, नंगौना नङासै? ओइ नंगौना नुदोंना नुवाखैथाय? ओइलाय थ्रिथा। ए नुदों। एलाय नै जोंना लिसुआ जा खमखा। माथि सोनांगौ? बेखौ नोङो दान्दाखौ सोदो दे। ओं, अब्ला केटा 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 केटा। एलाय सिरिबाय दा, सिरिदो दा। खनबोदो सुनुरिया। दे। आं दानसै मोनसे। खनदो लिसुआनो मोनजोब्बाय। आं जाग्रोना नायनोसै एसे। जाग्रोना नायनो, जाना नायलाय माबायदि। गोदैना? गोदै ना गोखा? नायनोसै। जाना नाय। नै जोंना लोगोआ जाग्रोना नायनोसैनो गोदै ना गोबाब ना गोखा ना गोदै। आंथ' थाइसेबो जायाखैनो दिनैसो फार्स्ट, दिनैनो फार्स्ट दिनैनो लास्ट। गोदै नङा गोदै मार। गोदैखा। हानबावनो ना हानला जाबाय ना? माबाखौनो खनबाय माथो नोंलाय गेसावसो दां होयो। र' रेडि मार र' र'। नै जोंना लिसुआ जाबाय मेरलाहैनो बुरजाहैनो जाबाय। दाना जोङो बेखौ खाजि जाहैनोसै। थ' लां। थ', होदो। गैया गैया ओइ लांसैनो नोंखौ। फैलाय फैलाय। दाउदै बायदि ना? जाया होमबा इखो। दल थाबानो जेबो जायालै। बाबा लाबानो खस्थ' मोनो। हा? मा खालामदो? बानलु देदों, भिडिअ बानायदों। आंबो देदों होनलाय नोङो। ना? आंबो देदों। आंबो देदों नै, संख्रि होसिगोन दा। होबाय दे देदों। नै दा देबाय। सिदावगोन दै बोरैबा मेगनाव हाबगोन। देदो। फरायनायानोसै हनै माबा फानलु बेगरा बारदावदों दि मेगनाव हाबगोन ना। दखान खुलिथ'वाखै? हा? दखान खुलिथ'वाखै? सोरनि दखाना? माबा सेन्टारनि दखाना। कर'नानि दखान खुलिलाना, फुङावसो खुलियोलाय। आं मेथाइ जागौमोन। दा मोनलाना, फुङावसो खुलियोलाय। दखानानो खुलिला दा, माहा मोनबावनो मेथाइखौ? जागोन ना जाया बेखौ नों? दे आं टिभिखौ नायबाय थामामोन आङो। नै लोगोफोर, आङो बानलुखौ सावनानै देनानै लाबाय माबाजों माबा होनानै सामब्राम गुफुर होबाय आरो ना। बांद्राय होआखै, मोननै सिथानैल'सो होदों आरो ना। माखौ मिन्दों? बारा जाजाया न' सामब्राम गुफुरखौ, दुरबल जायोना। बे संख्रिखौ ला। ओमफ्राय दाना बेखौ लगायनोसै लिसुआवहाय, एकदम गोथाव जानोसै। फैदो, नायलांबाय था लोगोफोर जोंनि जानायखौ। फै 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 फै। होदोंसो दा संख्रिखौ। संख्रिखौ ला, इयाव नांबाव होबावनांगोन दि। लाबो ओरै लाबो। बानलु। गिर जायगा। जोब्बाय। आया संनायनि लाना फैदों मैया। आलुगोन ना बेनो। होनसै। नै जोंना लगायनाया जाहांबाय। ओमफ्राय मोननै बुस्थु होनदोंबावो, हालदै ना रं, हालदैयानो दां हालदै। हालदै ना रं, रंबाबो हालदैबाबो। ओ। कालार। ओमफ्राय संख्रि मा संख्रि होबाय थाव थाव होनसै। जाबाय दे, ओरैनो माबानो आन्था, जेबो जायैनि आन्था ना। औ, खुदै गला जोब्बाय आङो। मोखाङाव खुदै गखायनो। दे, साखिनायदो दे। दङ न'? नों साखिनायलाय। साखिनाय, जाना जायाखै, साखिनाय। नांदों नाङाखै संख्रि? मोखाङाव नांनाय नाङां। नाङाखै न'? संख्रि नाङाखै? होबाव होबाव, नाङाखैबा होबाव। मोनसेलाय। माबा गावरि माथां माथां सुनुलाय नामा? ओंखायनोथ' आं नुमारदों गावनो। माबा नांगौ जायो। मुलि जाबाय थादों आरो बेयो मुलि जाबाय थादों। नों जागोन ना जाया? आं रुटिखौसो लोंगोन। बे होनांला। ओइ, नांगौबा दा लाना जासिगोनहाय, जानो हानाय नङा दा। लिसु जागिरि बिथांमोना नै बिसोरनो। सामायालाय सामा लानावसो आं थांनानै जाहैबाय थायो, सामाया जोंहानाव मोनजाफायथारा होननानै बिदि बुंनो मायदोंमोन आरो। ओमफ्रायो बिदि बुंनाया सामायासो जोंहानाव फायना जाफैबाय थायो, आं थांनानै जाहैनायानो जाथारा बिदि बुंबाय आरो। उल्था जाफ्लांबाय आरो जाफ्लाङोना। बेडमिन्टन गेलेनो आयु, नायलाय नायलाय बिसाया हनै माललो मालो, बेफोरनो माबाया जि बिरफुंनानै सिखा बिसा। दंफां नै। दंफां राखेब दा बेयो। नै आयुहाय, गिलु बालुथार। खैथा दङ मानै? माथाम नै। जोङो लिसुखौ जाखांबाय लोगोफोर, बिराद गोथाव जाबाय। ओमफ्रायो बिफाङावबो गैखाला आरोना, जोबफ्रामबायानो जोबफ्रामबाय, माने दाखालिफोरनिफ्रायनो बिराद सिरिबाय नालाय जोब्बाय आरोना। जानायाथ' इसिबां जाखायाखै, दिनैसो फार्स्ट टाइम जादों, ओमफ्राय दिनैनो लास्ट टाइम बे लास्ट टाइम जादों। ओमफ्राय जोंना लिसु जानाय भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना। ओमफ्राय आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै। लोगोफोरखौ थिनहरबाय आङो, थिनहरनानै नै बेयावहाय रायज्लायफिनबाय आङो दाना। जायफोरा जोंनि लिसु जानाय भिडिअखौ नायबाय, नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआवहाय माहाय गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै। ओमफ्राय जोंनि लिसु जानाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे। बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै, बाय बाय।